भारत सरकारा क'क्राझार जिल्लायाव जानो गोनां चिरां जिल्लायाव जानो गोनां एडिशनेल नवोदया सेन्ट्रेल स्कुल होनाय खोथाखौथ' बिथांमोना होनो हाला होननानै बुंबाय। जोङो मोनसे खोथाखौ दिनै बुंनांगोन जे फैबाय थानाय 27 तारिख जानुवारि खालि बिटिआरनि एकदा माने 5 बोसोर जानो थांगासिनो दं। 5 बोसोराव सनितपुरखौ बिटिआरआव दाजाबगोन होननाय खोथाया मा जाखो? दा बे 5 बोसोराव गावसोर होखानाय खोथा होखानाय बायदियै बिथांमोना गोबां खोथा दंमोन रायजोफोरनो, रायजोफ्रा गोबां खोथाखौ बावलांबाय। दिनै सनितपुर बिश्वनाथ गहपुरखौ माने बिटिआरआव दाजाबगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन। बिटिआरआव गासै 60टा माने समस्ति बारायगोननाय खोथाया मा जाखो? आनएमप्लयड इयुथ्सफोरनो साख्रि होनाय खोथाया मा जाखो? बे 5 बोसोराव दिनैसिम कय हाजारजन माने आनएमप्लयड इडुकेटेड सेंग्रा सिख्लाफोरनो बिथांमोना साख्रि होनो हायाखै। दा बिटिसिआव गोबां माने सरकारि अनुष्ठान इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खोथा बिथांमोना बुंदोंमोन। डिजिटेल भिलेजनि खोथाया मा जाखो? बिथांमोना मोनसे फेस्टिभेल खुंदों आरोखि। फेस्टिभेल खुंनानैनो 5 बोसोरखौ माने बिथांमोना बारलांहोबाय। फेस्टिभेल खुंनायनि मुङाव बे फेस्टिभेल खुंनायनि रिजाल्टआ मा? लामा दालां बानायनायनि खोथायाथ' बावलांबाय बिसोर। स्पर्ट्स इउनिभार्सिटि होगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन रायजोफोरनो। दिनैथ' स्पर्ट्स इउनिभार्सिटि बिथांमोना होनो हादिया। 6.3 दफानि गेजेरजों भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनानै मास्टार साख्रि थिसननायनि खोथा बुंदोंमोन। हा पाट्टा होबायनानै रायजोफोरखौ थगायबाय। आरटिआइ खालामनायनि उनाव नुबाय जे एप्लिकेन्टआनो 2,16,000 नङा। जोंहा डेभेलपमेन्टआ बोरै जानांगौ बेबायदिबालाय? दा जोङो नुबाय नैबे 5 बोसोराव बे सरकारा कमप्लिटलि 100% माने फेलार मोनसे गभर्नमेन्ट जाबाय। मिनिमाम जोङो 25निफ्राय 30टा सिटखौ जोङो देरहागोना 100% रोखा जानानै दङ। आरो बिपिएफनि दैदेननायावनो 2025 सनाव सरकार दागोना 100% रोखा जानानै दंखायो। देबोरगाव ब्लकनि हलथुगाव प्राइमारिनि सिङाव जोंनि गासैबो रायजो राजा लोगोसे बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंदोंमोन आरो बावहाय गोबां खोथाफोरखौ सावरायनाय जादों। फैबाय थानाय बिटिसि काउन्सिलाव बिपिएफआ सरकार दाफिनोब्ला रायजो राजाफोरनो मा खामानि मावगोन बे खोथाफोरखौ लानानै दिनै गुवार भागै सावरायदों। जोङो मोनसे खोथाखौ दिनै बुंनांगोन जे फैबाय थानाय 27 तारिख जानुवारि खालि बिटिआरनि एकदा माने 5 बोसोर जानो थांगासिनो दं। दिनैनि 17 तारिख जानुवारि, बारा सम गैला, 10 दिननि गेजेरावहाय माने 5 बोसोर कमप्लिट जासिगोन आरोखि। दा बे 5 बोसोराव गावसोर होखानाय खोथा होखानाय बायदियै बिथांमोना गोबां खोथा दंमोन रायजोफोरनो, रायजोफ्रा गोबां खोथाखौ बावलांबाय। दिनै सनितपुर बिश्वनाथ गहपुरखौ माने बिटिआरआव दाजाबगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन। खिन्थु दिनै 5 बोसोर कमप्लिट जाबाय, 10 दिननि उनाव जानो थांगासिनो दं। खिन्थु दिनै सनितपुरनि रायजो राजा, बिश्वनाथनि रायजो राजा, गहपुरनि रायजो राजा बिथांमोना जाबायदि आसा खालामदोंमोन गावसोर खोथा होखानाय बायदि दिनैहाय मानो गावसोरनि खोथा होनायखौ लाखिनो हादिया? 5 बोसोराव सनितपुरखौ बिटिआरआव दाजाबगोन होननाय खोथाया मा जाखो? बिटिआरआव गासै 60टा माने समस्ति बारायगोननाय खोथाया मा जाखो? दिनैथ' कमप्लिटलि 5 बोसोर जानो थांगासिनो दङ ना। आनएमप्लयड इयुथ्सफोरनो साख्रि होनाय खोथाया मा जाखो? बे 5 बोसोराव दिनैसिम कय हाजारजन माने आनएमप्लयड इडुकेटेड सेंग्रा सिख्लाफोरनो बिथांमोना साख्रि होनो हायाखै। बिथांमोनखौथ' जोङो नुदोंमोन बे 2-3 बोसोरनि आवगाय गोबां सेंग्राफोरखौ माने पेरामिलिटारि फर्सेस, आसाम पुलिस, आर्मियाव साख्रि होनानै गोबां माने फिजिकेल ट्रेनिं एक्सारसाइज खालामहोदोंमोन। आरो दिनै बिथांमोना सासेबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला जायफ्रा दिनै पेरामिलिटारि फर्सेस आर्मिफ्राव माने साख्रि मावनो थाखाय फिजिकेल फिटनेस दङ बिथांमोनखौ माने रिक्रुटमेन्ट होनायनि बेबस्था खालामनो हादिया। दा बेबायदि बिथांमोना गोबां बिथिङाव फेलार जाबाय। जोंनि आइजो माहारिफोरखौ बिथांमोना फाइनान्सियेलि हेल्प खालामनायनि खोथा बुंदोंमोन। दा बावहायबो बिथांमोना फेल जाबाय। दा बिटिसिआव गोबां माने सरकारि अनुष्ठान इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खोथा बिथांमोना बुंदोंमोन। डिजिटेल भिलेजनि खोथाया मा जाखो? दिनैथ' गामि गामि बिथांमोना कम्पिउटाराइज खालामनानै डिजिटेल भिलेज बानायनायनि खोथा बुंदोंमोन। बेखौथ' बिथांमोना कमप्लिटलि माने फेल जाबाय। 100% माने लिटारेसि माने प्रग्राम लानाय माबा लानाय गोबां खोथा बुंदोंमोन आरो। दाखालै बावैबो जों खोनादों बिथांमोना मोनसे फेस्टिभेल खुंदों आरोखि। फेस्टिभेल खुंनानैनो 5 बोसोरखौ माने बिथांमोना बारलांहोबाय। फेस्टिभेल खुंनायनि मुङाव बे फेस्टिभेल खुंनायनि रिजाल्टआ मा? जों बै रिजाल्टखौसो नायनांगोन ना। बे फेस्टिभेल खुंनायनि उनाव रायजो राजाफ्रा, बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंहा लाब जादोंना जायाखै? बे फेस्टिभेलनि खुंनायनि गेजेरजों रायजो राजाफ्रा गावसोरनि लुबैनाय बायदि डेभेलपमेन्ट जानो हादोंना हायाखै? दाखालिबो जोङो खोनादों अमा थावख्रि फेस्टिभेल, माबा माबि फेस्टिभेल, माबा माबि गोबां माने जा खोथाखौ गोसोखाङो बेखौनो खुंलाबायो आरो। दा बेजों जोंहा रायजो राजाफ्रा मा लाब जागोन? जोंहा डेभेलपमेन्टआ बोरै जानांगौ बेबायदिबालाय?
लामा दालां बानायनायनि खोथायाथ' बावलांबाय बिसोरो गोबां माने सेन्ट्रेल स्किमनि गेजेरजों बहाबा फ्लाइओभार बानायनायनि खोथा बुंदोंमोन अबावबा दालां लुनायनि खोथा बुंदोंमोन अबावबा हस्पिटाल लुनायनि खोथा बुंदों मोनसेबो जाफुंनो हादिया थांनाय 2024 नि 3 तारिख जानुवारियाव गभर्नमेन्ट अफ इंडिया आसाम सरकार बिटिआर सरकार लोगोसे एनडिपि नि मोनब्रै फेक्सनखौ लानानै भारत सरकारनि होम मिनिस्ट्रिनि दैदेननायाव मोनसे माइनुट ओंखारदों जों नुदों आरो मोनसे आल'सना जादोंमोन बे आल'सनानि गेजेरजोंथ' माने भारत सरकारा क'क्राझार जिल्लायाव जानो गोनां चिरां जिल्लायाव जानो गोनां एडिशनेल नवोदया सेन्ट्रेल स्कुल होनाय खोथाखौथ' बिथांमोना होनो हाला होननानै बुंबाय स्पर्ट्स इउनिभार्सिटि होगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन रायजोफोरनो दिनैथ' स्पर्ट्स इउनिभार्सिटि बिथांमोना होनो हादिया 6.3 दफानि गेजेरजों भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनानै मास्टार साख्रि थिसननायनि खोथा बुंदोंमोन बेबो दिनै फेल जाबाय दा जोङो नुबाय नैबे 5 बोसोराव बे सरकारा कमप्लिटलि 100% माने फेलार मोनसे गभर्नमेन्ट जाबाय हा पाटा होबायनानै रायजोफोरखौ थगायबाय 2,16,000 माने मानसिफोरनो न'खरफोरनो बिथांमोना हानि पाटा होबाय होननानै बुंदों आरटिआइ खालामनायनि उनाव नुबाय जे एप्लिकेन्टआनो 2,16,000 नङा अबाव सोरनो माने 2,16,000 हानि मियादि पाटाखौ बिथांमोनालाय माने बिथांमोना बिराद थगायगासिनो दं आरो दा बिथांमोना जा माने डकुमेन्ट्स मोनसे होदों बे जाबाय लेन्ड पजेसन टेम्परारि भाबै बे हाखौ मानसिफ्रा बाहायनो हागोन आरो सोरनिबा बिफानि हाखौ फिसाज्लानो ट्रान्सफार खालामनानै होदों बेखौनो हानि पाटा होबाय होननानै बुंगासिनो दं बिथांमोना दा बेथ' माने हानि पाटा होनाय जायाखै जास्ट बिफानि हाखौ फिसाज्लानि नामाव बा सोरबा फंबायनि नामाव हाखौ ट्रान्सफार खालामनानैल'सो होदों बिनि अनगायै माने दस्रा खामानि बिथांमोना जेबो मावनो हायाखै दा बेबायदि माने 100% फेलार मोनसे गभर्नमेन्ट जाबाय बिथांमोना दा बेनिखायनो दिनै रायजो राजाफोरा फिन खेबसेबा गोसोखांनाया मोजां जे बिटिआर एकर्डआ दिनै कमप्लिटलि माने 5 बोसोर जाबाय जानो थागासिनो दं 10 दिननि उनावनो दा बे 5 बोसोराव बिथांमोननि मावनाया दिनै माने बिग जिर' जाफैबाय आरोखि गावसोर होनाय खोथाखौनो गावसोर लाखिनो हादिया 50% मावनो हाब्लाबो बिथांमोनखौ जोङो मावनो हादों होननानै जोङो गनायनो हागौमोन नाथाय दिनै 10% 5% बो मावनो हानाय खामानि जों बिथांमोननि सरकारनि समाव जोङो नुनो मोनाखिसै आरो जोङो बिथांमोनखौ जेबो आसा खालामनानै लाब गैला बिथांमोना गावसोर केवल माने 100 दिनल'सो सम बिदोंमोन रायजोफोरनाव जे 100 दिनर भितर मैं बिटिआर खन मैं सुइजारलेण्ड गवर तुलिम मैं सुइजारलेण्ड दरे माने डेभलपमेन्ट करि होनानै बिटिआर नि दानि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथाङा गावनि रावजोंनो गावनि लेंगुवेजजोंनो बिथाङा बेबायदि बुंदोंमोन किन्तु दिनै बहा 100 दिन 1800 डेज तारमाने 1800 दिन दिनै कमप्लिट जानो थांगासिनो दङ 100 दिनाथ' खयथा 100 दिन बारलांबाय 5 बोसोराव 1800 डेजनिबो बारा मोनसे सम बारलांबाय आरो मावनायनि कुनु सम गैला बिथांमोना खोथा होयैनो 5 बोसोर दिनै कमप्लिट जाबाय आरो बिथांमोना जेबो खामानि मावनो हाला मिशन भिजन माबा माबि फोसावै 166 मिशन फोसावबाय मोनसे मिशनानो दिनै साक्सेस जायाखिसै आरो गावसोर फोसावनाय मिशनखौनो दिनै गावसोर बावलांजोब्बाय मावनायथ' बादान दोन गावसोरनो फोसावै मिशन बुङै भिजन बुङैनो 5 बोसोर बिथांमोननि सरकार खुंनाया दिनै कमप्लिट जाबाय रायजोफ्रा दिनै उल्था मोनसे परिबर्तन लुबैफिनबाय हाग्रामा महिलारि सार बायदि दैदेननो हानाय बिटिसिखौ सालायनो हानाय गुबुन आरो लिडार जोंनि बिटिसि ओनसोलाव दासिमबो गैथ'वा बेनिखायनो फिन बिपिएफ सरकारखौ फैफिननायखौ रायजोफ्रा लुबैदों ग्रासरुट लेभेलाव रायजोफ्रा बयबो हाग्रामा सारनिनो नाम लायो बिपिएफ निनो नाम लायो बयबो नांगोल सरकारानो मोजांमोन बिथांमोननि समावनो डेभलपमेन्ट जादोंमोन लामा दालां जोङो मोननो हादोंमोन गोबां हस्पिटाल मोननो हादोंमोन माने गोबां जायगायाव जोंहा कालभार दालां गैयामोन बेफोरखौ मोननो हादोंमोन बेबायदि फिन रायजोफ्रा दिनै गोसोखांदों आरो बेनिखायनो 2025 नि जानो गोनां बिटिसि काउन्सिल इलेक्शनाव बिपिएफ आ एबसुलुट मेजरिटी मोननानै सरकार सालायगोना दिनै 100% रोखा जानानै दं जोंहाथ' इन्टारनेलि गोबां प्रिपारेसन जाखाबाय आरो जोङो उदालगुरिनिफ्राय लानानै आप टु गसाइगावसिम दिनै 40टा समस्तियाव जोङो माने जोरदार खामानि मावोबा जोङो मिनिमाम जोङो 25 निफ्राय 30टा सिटखौ जोङो देरहागोना 100% रोखा जानानै दङ आरो बिपिएफ नि दैदेननायावनो 2025 सनाव सरकार दागोना 100% रोखा जानानै दंखायो